बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि आय मा दिन सफैखो, गहपुरनि निरन्जन बसुमतारीनि दोंसे जंखायनाय खन्थाइ, बाक्सानि सबिराम बर'नि सुदेम सायख्लुमनि फोराय, क'क्राझारनि सोरां बसुमतारीनि नोंखौ आं बोरै बावनो हानो, बाक्सानि रैदोम बर'नि जों जाबाय लिरगिरि, क'क्राझारनि प्रताप सिंह ब्रह्मनि बुहुम मिथिंगा आरो गोदान दिल्लीनि किरण बर'नि दानि मुगाया जिबौनि मुगा।